खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलाव मुगैथाव आरो सोंखारि जाथाव रादाब गिबियावनो नोंथांमोनहा नैबे सुबुंखौ नायनानै लाग्रो। मैया एबा थांनाय शुक्रबार खालि बेबायदि मुगैथाव आरो सोंखारि जाथाया चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलाव जानानै थाङो। सासे 62 बोसोर बैसोनि लम्पटआ 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ देहायारि सोमोन्दो खालामना सासे गथ' जोनोम जाहोदों। चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलाव सासे बिबौ सोमोन्दो जानाय ब्रज कुमार ब्रह्म मुंनि लम्पटआ थाखो 8 आव फरायनाय सासे 13 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ देहायारि सोमोन्दो खालामना सासे गथ'नि बिमा खालामदों। जाय समाव गासै भारतआवनो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्लगानजों गासै फिसा हिनजावफोरखौ रैखाथि होनो नाजादों बे समावनो चिरांनि बिजनीआव बेबायदि मुगैथाव आरो सोंखारि जाथाव जाथाय जानायखौ जों नुनो मोन्दों। नंगौ, सासे 62 बोसोर बैसोनि बिबौआ 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ गाज्रि सोमोन्दो लाखिनानै उन्दै जोनोम जाहोदों ब्रज कुमार ब्रह्म मुंनि लम्पट सुबुङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुबिदा लानानै थाखो 8 आव फरायनाय उन्दै हिनजावसाखौ देहानि सोमोन्दो लाखिना गोजोननाय लानो नाजादोंमोन। नाथाय बिथांनि साननाया जोबनायाव जाफैबाय जोबथेसालिनि आलासि। हिनजावसानि गोरबोनिफ्राय गथ' जोनोम जानाय लोगो लोगोनो जाथाया सोराङाव फैबाय आरो पुलिसआ लम्पट ब्रज कुमार ब्रह्मखौ खायो। थारैनो दुखुथिया हिनजावसाया थार बिजिरनायखौ मोनमारगोन ना मोनमारा समाजसो मिथिसिगोन। दानिया फैदो जाथायनि सोमोन्दै मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। जों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय, हरसे उदै साबाय, जों अजानावबो लांबाय, दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै। ओमफ्राय बिदि हरसे नामायथारा, सानायानो नामायथारा, ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो। ओमफ्राय जों सोरांसेयाव डाक्टारखौ लेंहरबाय। डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बिन्दिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय। ओमफ्राय बि सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो। राजेनाव लाबोबाय, राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै। ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय, बिनाव बिजि गंनै थुबाय, थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय। ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ, आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा? बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय, फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय। ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा? बेयाव खालामदों, अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव। नामा बज कुमार ब्रह्म, बे पमाक्रानि। दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो। आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया। लांजाबाय, दा लांजाबाय। बे आंनि बिहाव जायो, आंनि बिहावनि फंबायसो। जों जेबो मिथिया, माने खिन्थायाखैबो गथ'आ, न'आवबो जेबो खिन्थायाखै। स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो, बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव। जायो लोङो, साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो, जेबो प्रब्लेम गैयामोन आरो। मानसिया उदैयावबो नुस्राङाखै, बोरै हमनो हागोन जों? जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन, बेनो आंनिया। आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय, आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो, गाव साजाखौ मोनखानांगौ, बेनो आरो आंनिया। फरायनाया बे 1st डिभिजन थाङो, सब समाय रल नं 1 थांखायो बियो। क्लास 8 आव फरायगासिनो मोन बियो। बैसोआ 13 जादों।